लकेल लाबोबाय नै माबानि जानो मा होनो हलिनि जा मेजेमखा बिदैख्रिबो दङ खोमा बिदै गिदिरानो दं नै जोमोन कुकारावसो संगोन हाइजें सामब्राम गुफुर बानलु देग्लिनानै लाखानोसै गोलैलाबायदों हालदैखौ हरखानांसिगोन नङाबा गलिजोबगोन बिराद मेजेम दाउआ दाउ जोख्लि जिरागुरा एसे होनोसै आला जाबाय बानलु गुरा एसे होनोसै एसे मुजिहाबथों दै होनांसिगोन दा आवलिजोबगोन नङाबा बांद्राय एवजाया खेबथाम गाबहोनोसै नङाबा रुइनाय नङालै बेदरा माबा सारायाव एसे फोरानसै खावसे थारुनजों खावसे फाजा माखासे थारुनाव होनोसै जाबाय बे जाबाय ब्रेना आरेसमोन दा आमेरिका फ्राइडे होखावसिगोन दाउ एवनायजों दाउ एवनाया नै बिराद मेजेममोन अयथासार जोख्लि दाउ थारुनजों दाउ फाजा जाबाय